बेनिफ्रायनो दैखौ लाङोमोन खोमा ने नामा बेनिफ्रायनो लाङोमोन ओमफ्राय ना होनायखाय बैथिं थांला आरोना दैया होथेनाय जाबाय 50,000निनो बियो देन्जार ना गिदिर गिदिर फिबाय रायजोफ्रानो माबा होबाय आरोना बेखौ दाब होबाय दाब 50,000नि दाब दाग होबाय बै बेयाव फुंखा दंमोन फुंखाखौ रायजोफ्रा बेथिं दै लाङोमोन ओमफ्राय दा नै होथेबाय ना जानायनि थाखाय ओमफ्राय दैया रानजोब्बाय जोंथिं ओमफ्राय दा बैयाव एसे माबा रायजोफ्रानो दै जावनायखौ माबा होथेनो नागिरदों दा देखायगोन नोंथांमोननो नै बिथांमोना देरा बानायलायबाय आरोखि ना बेवहायनो नै दाउबो फिफैलायबावबाय बोसोरबानि दाग लादोंनो बिथांमोना बोसोरबानि बोसोर बेसे थांखो दागमेनफ्रा नै बेसेबां नाया बेसेबां गिदिर गिदिर दं गिदिर दं सेरबेसे जागोन बायदि 2.5 केजि आराय केजि ओमफ्राय बेयाव बेसेबां दोन्दोंमोन सिगाङाव कुइन्टेल मोनसे ओमफ्राय माबा देरमनसो जानाय माबानो होबावदों ओमफ्राय देग्लाय होबावबाय 45 केजि बोरमाबो दं बोरमा फिसा जाबावबाय बोरमाखौबो बिथिं नायहैलाय आच्छा ओमफ्राय बोखांनो हाबायमोन नामा 50,000 बारासो फैबाय 50,000नि बारा फैबाय आरो नै दंबावोसो बोसोरनैसो थांखो बे लानाया बोसोरनैसो थांबाय खोमा ने बोसोरथाम दंबावो बिसोर बिराद मोनसिगोन आरोना लाब जासिगोन मोसौफ्रा बेवहायनो दै लोंफैयो एसे रानजोब्बाय फुख्रि माबाफ्रानो दैफ्रानो बेयाव फुंखा दं आरोना दैया बेल'सै बेखायनो दै लोंफैजोबो आरोना बेवहायनो नंगौ माने बेवहाय माबा दुगैजायोमोन बेवहाय बेसे गोथौ बेसेबां गोथौ बियो जोबबासिमल' आलाय मानसि थोरोबोसो सानदों मा ना दं मा ना दं नाया अनेक ना दं कातला दं रौ दं ओमफ्राय कमलकाट दं मिरगा दं ना फुथि दं दं जालायलाया बे ओमफ्राय नाया बामिबो दंबावोसो खुसियाबो दंबावो जाखांबावबाय नै मासे गैया बर'फ्राबो दा खामायनो हाबायथ' बिदिजोंनो न' लुनानै थालायबाय बिसोर देरा लुलायबाय आरोना बेवहाय नेफैबाय थानांगौ सोरबा खावनो हागौ ना ओरै दाउआथ' दंखायो हनै दाउ खासिबुआव बयलार बायदिसो माथो गोजा आथिङा खासिया बेयावबो दंबावोसो नै आरो गगासिनोबावसो फिसा ओंखारबावबाय बैयाव गबावदोंसो आरोबाव नै बोरमा फिसियोबो बा बिथांमोना माबा देरा बानायबाय आरोखि ना रायजो जाफैनाय बायदि जाफैबाय बिथांमोना फैसा खामायगासिनो बिसोर न'खर बेसे लादों बिसोरो साबैसे साब्रै लादोंनो रायजोफ्रा बैयाव एसे माबा दै होथेगासिनो आबाद मावनो दै लांनो नागिरदों JCBजों खोगासिनो ओरैजाय फैयो बे खुख्लुंनिफ्राय भुटाननि खुख्लुंनिफ्राय ओरै फैयो ओमफ्राय बेवहाय होथेबाय JCBजों होथेगासिनो बैयाव खोथेसिगोन ओमफ्राय जों गामिनिया बोसोरफ्रोमबो खोनांगौ बोसोरफ्रोमबो बोख्लायफैफिननांगौ आरोना मावगासिनो आरोना रायजोफोर राजा बान्दोनि रायजोफ्रानो फुल मावो आरोखि ना बेवहाय बोसोरफ्रोमबो बेवहाय खोनांगौ आरो माइ मोनखांबाथाय आरो बोलायफैफिननांगौ बिदिनो ज' मावलायलायो आरोना बिजनि गस्लाबारिनि
ओरै बलांगुरि सारांगुरि JCBजों खोगासिनो माथावरि ओइजों दै लाबोसिगोन ओरै होथेसिगोन माथावरि सरखारनि जेबो नांलाय आरोना रायजोफ्रा मावनो गोसोब्ला हायो गासिखौबो खुंथाय नांनानै रायजोफ्रा होख्लायगासिनो ज' मावनाया बरिया रायजोफोर नै होबाय ओमफ्राय जोंनि दैया ओरै थांसिगोन ओरैजाय बेयाव खोथेनानै बुख्रांहोनानै नैबेजों लांसिगोन जागासिनो होथार लागावगासिनो सिगौ मा बस्थाखौ दै सोमलायखो आच्छा बुङोनो लागाव नै होख्लायगासिनो मामा बरिया बिथांमोना बरिया मावगासिनो लामफ्रानो बान्दोआव सोर सोर दं बे फैजोब्बाय आरोना मावनो एसेबो होगासिनो माथावरि होगासिनो मोननै मोनथामसो गामिनि दङ ज'नो जाय हाया सोर सोर गोलैदों बे रायलाबादाव सोर सोर दै हानि दै लाङो आरो आबाद मावनाय बेफोर गासिबनिबो बिथांमोना आबादारिफोर गोजा आरोना बिथांमोना आबादनि थाखायनो माइनि थाखायनो बिराद खस्थ' खालामनांगौ जाबाय बिथांमोना माइआ ओरैबायदि दाम बारायबाय बेखायनो दै लांनो थाखाय माइखौ नांथारगौ जाहैबाय दा गासिनो खौसेनो बयबो लागाव जौथुगासिनो रोगाग्राया रोगादों सोग्राया सोदों खाग्राया खाथेदों बोखांजोबलायबायलै बेसे गोजौ खोगोनलै बिसोरलाय होआयाव होगासिनो बेहा दिरुं फानगासिनो दिरुं हास'ना हरग्रा बेहा दलर होगासिनो जावनाया रोगाग्राया रोगा जावग्राया जावलागाव बरिया बोसोरबैसो जाखो बेखौ बानायबाय थानाया गोदोनिफ्रायनो नामा गोबोथेनाया दा गोबाव जाबायनो बियो बोसोरै बोसोर आयंमोना गैयि समावनो दंमोन खोमा ने बोसोर बोसोर बेखौनो खोगासिनो बोसोराव खनसे खोदोलाय आरो खनसे जावखुफिनदोलाय दे बायनै ज' खौसे खौसे एकदम सेंग्राबो दं बोरायबो दं जावगासिनो सिबि जावनानै लाबोसिगोन खुख्लुं माबा भुटान हाजोनिफ्राय फैनाय बे दैया राजाबान्दो होननायथिं लांसिगोन ओरैजाय राजाबान्दोसिम लांनो थांसिगोन दैया ओरै दै फाग्ला लागाव रेस्ट लालायबाय नै रेस्ट जाबाय गासिनो दाबो रेस्ट लाबाय नै गोलोमजोब्बाय मानसिफ्रा सान्दुं गोसानि अबेबा हाग्रा सिमानिफ्राय जोब्बाय जाहांबायानो होलायबाय नै एबार माबायाव नै बस्थायाव हा होबाय आरोना समान जानायनि गोजोननायनि नेग्रा सिस्टेम मोनोलै खदालजों हरबाय सोरबा माबाजों रोगाबाय सोरबा खदालजों सोरबा माबाजों बस्थाजों
नैबो होबायलै सिला वा नै देन्जार होफ्लायबायलै वा हायानो गैथारासै बेना बोराय मानसि बरिया नुदों बरिया सेंग्रा सेंग्राबो दं आरोना बोराय बोरायबो दं सेंग्राबो दं एसे गाबिथाबो दं मालाबा नामा आथिंसो गानांगौ आरोखि ना जाबाय आरोना नैबे मोनसे आरो बेयाव खोसिगोन जों दै थांनायखौ बन्द खालामसिगोन माथो रेसिपि माथो अस्ट्र'आलाय गल हाखाय जायालै बे ओइ फारसेथिं दाननांगौआ बोलो हो JCB बेयाव गोथैसिगोन आरोना